दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान आरो सारा आसाम नाङैनो दिनै फरायसा सान हिसाबै बे सानखौ फालियो। फालिनायनि गेजेरजों बेखौनो मोनसे दिनैहाय बुहुमनाङैनो मोनसे मेसेज मोनदों, लिभ एन्ड लेट लिभ जे बिथाङा बुंलांदोंमोन। बे जे मोन्थोर, बे मोन्थोरा दिनै सारा पृथिबियावनो गोसारदों। बड'लेण्डल' नङा, आसामल' नङा, भारतल' नङा, सारा पृथिबियावनो दिनै गोसारदों। आरो बियो दिनै जेरैबायदि मुलुगाव दावहानि थासारि जादों, बे दावहानि थासारियाव बड'फा बुंलांनाय लिभ एन्ड लेट लिभ होननाय जे मोनसे बानि, बे बानिया गोनांसिन जादों आरो नांथारसिनगौ जानानै दङ। आरो दिनैहाय जे बे सानखौ जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ जे फरायसा सान हिसाबै फालिनो हादों बा आसाम सरकारखौ फोसावहोनो हादों प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय, जोंनि बिटिआरआव सरकार थानाय समाव बा आसामावहाय इउपिपिएल आरो बिजेपिनि सरकार थानाय समाव जोङो जे 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै फोसावनो हादों, बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। आरो दिनै जों फैनानै थुलुंगाफुरियाव जे बड'फाखौ सिबिफैनो हादों, बिबार बावफैनो हादों, गोसो गोरबोनिफ्राय सोरगोआव आलो गोजोन थाहैनायनि आर'ज गाबफैनो हादों, बे जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान आरो जोंनि थाखाय खुब गोग्गाथाव मोनसे सान। नोंथाङा सासे समाज सिबिनायजोंबो लोब्बा गोनां आरो आथिखालाव नोंथाङा गौथुमनाय एलएसएनबो बिजाथि। बे समाव नोंथाङा उननि समाव बड'फानि मा सिमांखौ नोंथाङा मावफुंनो नाजागोन? जों दिनैहाय राजखान्थिनि बाथ्राखौ खम रायलायनायानो मोजां, मानो होनबा दिनैथ' जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान, बेयाव राजखान्थि थाया, बेयाव खुनु इउपिपिएल बिपिएफ बा गुबुन हान्जा बेयाव थाया। जों जिखि हान्जायावनो थाया मानो बड'फानि जे बिथांखिफोर दंमोन, बिथांमोननि बड'फानि जे माखासे सिमांफोर दंमोन, बड'फानि जे भिजनफोर दंमोन, बे भिजनखौ जों बयबो मावफुंलाङो, आंल' नङा। जों दिनै बर'फ्रा नैबे थाखोसिम सफैदोंबा बड'फानि जे भिजन, बड'फानि जे माखासे हाबाफारि, बेनि गेजेरजों नैबे थाखोसिम सफैदों। नङाबा बे आलाय सिलाय जानाय बर'फ्रा जेरैबो लेखा रोङा, फरा रोङा, गुबुन हारिजों नाख्रेबजानाय, गाख्रेबजानाय, नासयजानाय मोनसे हारिया दिनै फैनानै फिसाबाबो बेवहाय सरकार खुंनानै गावनि हारिजों लोगोसे गुबुन हारिखौ नायनायनि मोनसे थासारि जे फैदों, बे एकमात्र बड'फानि थाखाय फैदों। ओंखायनो जों जेखि हान्जायाव थाया मानो, जेखि हान्जानि बिजाथि जाया मानो, एमएलए, एमपि, एमसिएलए, अरायबो जों बेखौ सिबिनानै खुलुमनानै बिथांनि भिजनजोंनो जों दावगालांनांगोन।